हेल' लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो लोगोफोर आङो दिनैहाय नोंसोरनि सिगाङाव बेखौनो बुंनो नागिरदों बा आङो जेखौ बुंनो नागिरदों बियो जोंनि गेजेराव गावनि गेजेरावनो जाबाय थाखायो आरो जोङो मेगनजोंबो नुनो मोनो आरो माब्लाबा समाव गावबो गुबुनजों खालामजायो। बेनो जाहैबाय गावनि गेजेराव जोङो गावजों गावनो हिंसा खालामलायनाय, गावजों गावनो नायनो हालायै बायदि एकदम सैलायलायै बेफोरबायदि जालायबाय थायो। बिनि थाखायनो आङो बेखौ नुनानै आंनि गोसोआव जे साननाय फैदों बेखौ आङो नोंसोरनो बुंनो सानदों। आं सानो लोगोफोर सुबुंनियाव जेसेबांनाखि गियान थानांगौमोन बे गियाना सुबुंनियाव गैजोबैनि थाखायनो दिनै सुबुङा गावजों गाव हिंसा खालामलायनायजों बायदि सानो, बायदि खामानिबो मावो। नाथाय मा बेफोर गासैबो उनावहाय गावनिनो सुथुर जानानै फैफिनजोबो। बेबायदि मालायनि सायाव हिंसा खालामनाय गोसो थायोब्ला माब्लाबाबो जिउआव गावनो मोजां जानो हानाय नङा आरो माब्लाबाबो मोजां फारसे आवगायलांनो हानाय नङा। जेब्लाबो गावनो फारफ्रोमबो बिथिङाव दुखुजोंसो भुगिनांनो गोनां जागोन। बेखायनो जों सुबुङा जेब्लाबो मोजां सानलायनायनि गेजेरजों रावखौबो हिंसा खालामलायनाय गैयै बयनिबो मोजां खामानिफोरखौ फोथायलायनानैसो मावलांनांगौ। जेसेबां जोङो मालायखौ हिंसा खालामगोन एसेबांनो जोङो गावनो गाव गाहाय फारसे थांबाय थागोन आरो गावनो गाव खस्थ'जोंसो भुगिनांबाय थागोन। नाथाय दिनै जोङो गावजों गावनो हिंसा खालामलायनाय बेफोरखौसो बांसिन सुबुंनियाव नुगासिनो दङ। बेखायनो जोङो साफ्रोमबो सुबुङानो बेफोरबायदि अगियान गोसो लानानै मालायखौ हिंसायनाय आरो बायदि रोखोमनि समाजनि गाज्रि खामानि मावनायनिफ्राय जोङो गावखौनो गोजान थानांगौ आरो जेब्लाबो समावनो मोजां खामानिफोरखौ माब्रैबा मावलांनो हायो बेफोरखौसो जोङो खालामबाय थानांगौ। अब्लासो सुबुं समाजनि गोजोन आरो मोजां फारसे आवगायलांनाया जानानै फैगोन। बिनि थाखायनो जोङो माब्लाबाबो गावजों गाव हिंसा खालामलायनाय बेखौ जोंनि गेजेराव लाबोनो नाङा। बेखिनियानोमोन लोगोफोर आंनि गोसोआव जेबायदि गावजों गाव हिंसा खालामलायबाय थानाय बेखौ नुनानै आंनि गोसोआव जे सानदोंमोन बे बाथ्राखौ आङो दिनैहाय नोंसोरनो फोरमायना होबाय। एसेनोसै लोगोफोर, बाय बाय।